फुराना गामिनि सासे आबौ जानायनि हाबा दङ स' जों दा हिन्जाव गोदान लायनो थांगासिनो दङ दतमायाव इउ एन बड'फा कलेज खाथियावनो जों दा थांगासिनो दङ स' गासैनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो मा होनो गाइस दा जों हाबा जायगायाव सफैबाय ओंखारनानै दङ बेनिफ्राय बरायसिगोन दा हिन्जाव गोदान लागो Guys, thank you for watching my video. Guys, आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो अननानै. Bye bye.